हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै आङो माबा मा होनो जोंहा बै बिजावजालिलाहा लेंदो आरो दिनै ओंखाम जाहोनोनो बेनिफ्राय मैया एनिभार्सारि दंमोन बिसोरनि बेनिफ्राय जोंखो बेनिफ्राय जोङो बेयावनो दा थांनो नागिरदो नोंथांमोना आंजों लोगोसे थुफावबाय थादो नै जोंहा बेदर एवग्राया ना एवहां द' बाहेराव संबाय नै मानो मिनिखो नांजाखो नैयाव बाथोन साथोन देखाना दं थुनजिया सुनजिया ओमफ्राय साम'जों सबाय साम' सबाय नामा साम'जों सबाय ओमफ्राय नै ना फ्राय बेनिफ्राय आरो अमा बेदर आलु बयलार बेनिफ्राय पानि भाजा दंबायो आरो खैबाथासो होनबालाय नै बरगोदाना बेनिफ्राय दायो जोङो संबाय थानोसै लाया जायो नामा दहायनिफ्रायनो लागासिनो आङो बेनिफ्राय दा नै आंबो संनो थाखाय रेडि जाखाबाय नै अमाया बिराद टेस्टि नुखाबाय बेनिफ्राय नैबेखौ बेदरखौ आं संनोसै नै बिदि गोथाव जागोन ना जाया बायदि बेदर संदो बयलार गोराखौ मुंखौ आलासिफोरबो फैबाय दं फैहांदों आलासिफोरा एन्ट्रि खालामसिगोन लोगोफोर वाव नै आलासिफोरा लोगोफोर मैगंनि प्रेजेन्ट थाखाय दुन्दिया लाइ ना दै एवगोन मा जादों नै देबि मा जादों मा जादों सना नोङो खोन्थादे ओमफ्राय मायो ना एवनाय होन लोगोफोर साम' संगोन ओमफ्राय नै ना बियो ओइ बयलार भाजा आरो नै संबाय दं रान्दिनिफोरा रान्दिनि सानै ओमफ्राय नै बेखौ होदों एसे खान्दा हायो खानाय हादों गासिबो साम' माबायानो सबाया मा फैबाय थायो मेगनाव हाबनाय मेगनाव आखिना जाजोब्बाय सबायजों मा संगोन माने सबायजों साम' नै बिमायनो हाबा जानो हादों ओइ न'आवबो मोनसे फांसन दङ मोनब्लानो दा आङो थानो दायो जोङो संखांबाय बेनिफ्राय आं नोंसोरनो मा संखांखो देखायहैनोसै साम'जों माबा दाउ बेदरजों मोनाखै बेनिफ्राय मोननायखौ देखायनोसै आं नोंसोरनो देखायनि मा मोनखो देखायनोसै आं नोंथांमोननो ओइ नै बिसोरो बेयावनो भाजा जादों बेनिफ्राय नै बेयो ना एवग्लिनाय
बेनिफ्राय नै अमा भाजा बेनिफ्राय बेनिफ्राय ना पानि भाजा बेनिफ्राय अमा नङा इयो अमायानो खोमालै इयो अमा बेनिफ्राय नैसो दाउ इयो बयलार सोर जाबाय दङ बेनिफ्राय दायो दा जों दसे थानानै भाजा जानोसै माने जोंबोथ' जानो लुबैयोना बियार एसे लोंनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायालासिनो थानाङा नै लोगोफोर जोंहा बिहावा फैबाय बाबा फैबाय हाबा जाहैदोंमोन हाबा जाहैदोंमोन जोंहा बिनानावनि फिसाजो मुसलपुर सिलफाथा हरदो दा हाबा जानानै नै आं थास' फुलि लाना फैदों थास' बिबार थास' फुलि लाना फैदों आं हाबा जाखांना फैनानै बेदर मोनजाबोबाय ना बेदर मोनजादों दे अमा बेदरबो नाबो बाजै मानि सिन्था जादों सिन्थाया माबा सबाया बारा मोननाय फैयाखै बेनिफ्राय दा थाब मोनिनि थाखाय ओंखामखौ माला मोनजागोन जादों मस्थ' साम' सोबनो मोनगोन नोंसोर ओंखाम उखैबाय जों ओंखाम उखैबाय मानो दाबो जायाखै ओंखामा मोनसिगोन र' दसे थानानैनो 5 मिनिटसो थाबाव जागोन दे होमबानो मोनजासिगोन नोंसिनि उदैया बुदां जालायसिगोन नै रसिया रसि दायो जों दसे थानानै जाखां लोंखां गासिबो रिल्स बानायहैनोसै लामायाव बाजै रान्दिनि जानो माबोरै मोननाय रान्दिनि जानानै मेगनाव थुङा हाबजादो एसे जालायनांगोन बेनिफ्राय मोजां मोनदों जोंलाय संखायो हेफाजाब होलायखायो नालाय न'निजों न'नि नै बिमाखौ खेबदो नै जा बिमाया बन थेन्दो ओरैनो सबाइखौ खेबदो सबाया मोनथ'वाखै लोगोफोर नोंसोरो बिदिसो लोंलायो होमबा मालानिफ्राय जौ फाग्लि जाजोबखो नोंसोरलाय मालानिफ्राय जौ फाग्लि जाजोबखो बिदिनो थ'हाय दायो आङो बेदर जागासिनो खामानि मावखां दांखांसो आरो ओरैनो जायाखै दे रियेल रायलायनाय बायदि रायलाय मा नै आं जागा बेदर जागासिनो ओरैनो रायलायनांगौ बिसोरनो होनांफिनानो दायो आङो बेदर हारा उखैगासिनो दायो आङो बिल मोनलायदों नै जाखांबाय गेन्द्रि जाखांबाय नै जोंहा गथ' थाव बाथाव जागासिनो इयाव ओरैबादि साफा सोर अना दिसुन इदि जाबाथाय ओंखायनो बिमाया नै लावगिया रावबो सिनाया जेसे लावगिना खोन्थाबाबो ओइ गथ'खौ इयो ओंखाम जाहोआखैथ' बिब'आसो जाहोजोब्बाय ओमफ्राय ओरैनो साइडआव जफ्लादो दासो गायनायाबो जाखांबाय नै सनाया आं साम'खौ मोनबा सोबना होदों आं इनो नोंगो ना होदो ना आङो नोंनो हारसिंनो सोबोयो मानो जादोंबा रियेलाव जादों ना जायाखै रियेलावबो मबाइलावबो नुदों माने जादों बेदर जानानै जादों खोमा रियेलावसो मोजांसिन नुदों नोंखौ खहे जादों दिनै आंनि बंखनायानो इयो बारा स्टाइल जायासै नालाय मोखांखौ एसे बोरैबा टाइपनि नुबाय दं बेखिनिखौ आब' सना बिजावजालि उन्दै बिजावजालि गेदेर जोंना बैसोआ एखे गोजा थेवबो ओमफ्राय जोङो बेयो आंखौ उन्दैथ' उन्दै नङा होनलाय बैसोखौ नागिरलायो नामा
बैसोजों खोथा गैया बैसोआ गोरलै Etris नुबानो जाबाय जायो बाथा मोनला etris जाबाय etris जाबाय ना गावालि द्रिस मामोनलाय थनना हो बिमाया जाखांबाय मेनाव नामखौ खोन्थाफै मा नामसो ना खोन्थाना होनाय जिथिनि चेनेलाव लेंनो थांलां लेंनायावनो थांखा ओइ नै सासेखौ नुलायनो सोरजों लाइन मारिगासिनो बियो मबाइल रायलायनानै ना सेल्फि लादों सेल्फि लादों ओइ नै रुपा फै सानसे लायनोसै रिल्स थौ र' जोङो दा बिजावजालिजों आंजों रिल्स लायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो टें टें